बैसागोआ मोनसे बोथोर नङा बे जाबाय बर' हारिनि मोनसे सुबुं सोदोमस्रि आरो बे सोदोमस्रि गोनां जे हारिमु बे हारिमुखौ दिनै दिन्थिफुंनायनिबो मोनसे बेयो थासारि बा सम दा बेखायनो नैबे रंजालि बैसागोखौ जों नुदों बर' ओनसोलनिल' नङा सारा आसामावनो दिनै गुबुन गुबुन हारि माहारिफोरा दिनै बे बैसागोखौ फालिबोदों बेनि थाखाय उनफिनना थाखाय जों बर' माहारिनि जे गाननाय जोमनाय बेखौ दिन्थिफुंदों बे बैसागोनि गेजेरजों फै जोङो नैबे समाव केमेरामेन बिथांखौ खावलायदों जे थोंजोङै नैबेयाव बेसेबां माने समायनाहै गाननाय जोमनायफ्रा बिथांमोना दिनै साखाफारा जादों आरो बैसागोखौ आंगो बैसागोखौ फालिनो थाखाय बिथांमोना जेरैबायदि फालिदों बे जाबाय दायो आं दङ तामुलपुर जिल्लानि नैबे सुक्लाय सेरफां दख'रा बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जारा फाग्ला फोथाराव आरो बे जारा फाग्ला फोथारावनो दिनै बैसागो रंजालि बैसागो बेहाय बादायलायनाय हाबाफारिखौ बिथांमोना बानजायदों आरो बेहाय गोबां आलासि बिथांमोना दिनै नुजाथिफैदों आरो नुजाथिफैनानै जोंनि जे आंगो हारिमु बे हारिमुखौ बिथांमोना दिनै नायनो फैदों आरो नायनो फैनानै हयथ' गोसोआव गोजोननाय लागोन जों नुगोन दिनै बेयाव माखासे हान्जाफोरा गुबुन बे तामुलपुर जिल्लानि सुक्लाय सेरफांनि सिङाव जेसेबांखिनि गामिफोर दङ दालाइ आफाद दङ बिथांमोनाबो बेहाय बादायनो थाखाय लोब लोब फैगासिनो दङ फैबाय थादों दा नैबे खोब माने समायना दायो नैबे गिबि हान्जा दा बेखायनो नैबे केमेरामेन बिथाङा दिन्थिगासिनो दङ जानो हागौ जोंनि बर'नि जि गाननाय जोमनाय बेफोर बयनिख्रुइ साबसिन समायना मिथिंगाजों खोब समायना बेरखांनायखौ जों हयथ' नुनो मोन्दों बेहायनो गोजा गोमो गोथां जि मिथिंगानि गाब बे गाबखौ लानानै बिथांमोना दिनै खोब समायनायै साजायदों थोंजोङै नैबेयाव जोङो माने आलासि दङ बिथां तामुलपुर बियाबनि आरो मानिगोनां दा बिथां एमएलए दङ दा बिथांनिफ्राय थोंजोङै तामुलपुर बियाबनि एमएलए बिथां दङ बिथांनिफ्राय आंनो जोबोर गोजोनथाव बाथ्रा जोबोर मोजां मोनदों जे दुलाराय बर' फरायसा आफाद सुक्लाय सेरफाङा दिनैहाय रंजालि बैसागु गेवलां फोथाराव मोनसे बादायलायनाय हाबाफारि लादों आरो बेनि गेजेरजों बर'नि जि गोथार हारिमु बे साबना हामना हारिमु आरो सोदोमस्रि गोनां मोनसे हारि बर'आ बेखौ दिन्थिफुंनायाव जोङो जाफुंसारनो हादों आसामनि जेसेबांखिनि दङ बांसिनै गोजामसिन जानाय बिहुआनो माबायानो जाबाय खुंथाइ आफादफोरनो जिहेतु 1.5 लाखै रां होनाय जादोंमोन बे बेलायाव जिहेतु नोंथांनि नैबे तामुलपुर बियाबनि सिङावबो नैबे सुक्लाय सेरफाङाव दिनै बेसेबांबा 10 बोसोरनिफ्राय बेसेबांबा गोजामसिन माने बे खुंथाइ आफादफोरनो फैसा होनाय जादोंमोन रां होनाय जादोंमोन खिन्थु दासिम मोननो हायासै बे बेलायाव नोंथाङा मा बुंगोन नंगौ थांनाय जि आसाम सरकारनिफ्राय बिहु आफादफोरनो जि 1,50,000 रांखान्थियारि अनसुंथाइ होनाय जादोंमोन दा बेवहाय गोबां बर'नि बिहुफ्रा बैसागु आफादफ्रा थालांनायखौ नुनो मोनदों दा जोंनियाव एमएलएफोरनियाव थोंजोङै आसाम सरकारा बा जों सरकारा एमएलएफोरनियाव थोंजोङै रिपर्टखौ लायैनि थाखाय अफिसियेल लेभेलाव रिपर्टखौ लानायनि थाखाय माखासे अफिसियेल मानसिफ्रा अफिसारफ्रा बेवहाय माखासे थालांहोनायखौ जों नुनो मोनदों बेखायनो फैगोन बोसोरनि जि रांखान्थियारि अनसुंथाइ बेवहाय जों एमएलए हिसाबै बेखौ फारसेनिफ्राय बिजिरना नायनानै रांखान्थियारि अनसुंथाइ होनायनि राहा खालामगोन साबायखर बावदों बिथाङा जिहेतु माने जों नुबाय बर'नि माखासे रंजालि बैसागो खुंथाइ आफादफोर दं गोजामसिन दङ नाथाय दिनैसिम सरकारनिफ्राय जि 1.5 लाख रां होनाय जादों बेनिफ्राय बन्सित जानो गोनां जादों दा बिथाङा बेखायनो बुंदों जे फैबाय थानाय समफोराव जाहाथे बेबायदि गोजामसिन जायफोरा दिनै नैबे सुक्लाय सेरफांनि बाख्रियाव दिनै 29 बोसोर जाबाय बे 29 बोसोर जानाय बे खुंथाइ आफादाबो जिहेतु अनसुंथाइनिफ्राय बन्सित एबा जानगाराव थानो गोनां जादों दा बिथांखौ माने राहा लागोन होननानै फैबाय थानाय समफोराव राहा लागोन होननानै बुंदों आरो बिसोर जायगानि माखासे गेदेमा सुबुंफोर दं आरो बिथांनिफ्रायबो एसे मिथिनो नाजागोन फोरबोखौ खुंनाया जे बहुत गोबाव जाबोबाय दा बेखौ सानसे समाव आंबो दैदेनबोगासिनो बोदोंमोन जों बेखौ जों जाहाथे जों बहुत सम जों गासिबो बे ओनसोलनि रायजो राजाया जों गासिबो ज' जानानै जों बे फोरबोखौ खुंबाय थानो हायो जों बेखौनो माने समाजनिफ्राय जों थांखि आरो भबिष्यत जाहाथे खुंबाय थानो हायो बेखौनो आसा फारिनानै आंनि सुंद'खौ बेखिनिखौ बुंबाय नायगिरि बिथांमोननिसिम गिबियावनो सुक्लाय सेरफां दख'रा दुलाराय बर' फरायसाफोरनिफ्राय गोदान बोसोर रंजालि बैसागुनि खुलुमनाय जासिग्रोनाय थाबाय दिनै बैसाग दाननि 6 खालार एप्रिल 20 खालार दा सुक्लाय सेरफां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै सुक्लाय सेरफांनि गासैबो सोरबिथिंखौ नायनानै जोङो बोसोरफ्रोमबो जि रंजालि बैसागु खुंफुंदोंमोन बे खुंफुंनायनि दिनै खुंगा 28थि रंजालि बैसागु फोरबो दा बे रंजालि बैसागु फोरबोआव जोङो सानसेनि मेहेर गोनां हाबाफारि लानानै जोङो खुंफुंनो लादों दा बेवहाय जोङो हाबाफारि हिसाबै सानसेनि हाबाफारि हिसाबै गिबियाव जोङो
जोंनि आफादारि फिरफिला बिरहोनायजों लोगोसे हारिमुवारि फिरफिला बिरहोनाय फुंनि 8 रिंगानिफ्राय जागायजेननानै जोङो सानसेनि हाबाफारि लानानै बेनि उनाव मुंख्लंफोरनिसिम बिबार बावनाय बेनि उनाव जोङो दंफां फुलि गायनाय आरो लोगोसेयैनो बैसोगोरा सुबुं बिथांमोनखौ मान बावनाय हाबाफारि लानानै लोगोसेयैनो जोङो हारिमुखौ फोथांना लाखिनायनि सार्थ'आव जोङो जोंनि बर' हारिमुखौ फोथांना लाखिनायनि सार्थ'आव नै बेलासिनि 2 रिंगानिफ्राय जोङो गेवलां बैसागु मोसानाय बादायलायनाय लोगोसेयैनो जोङो बोराय बुरैनि जिथु रंजानायनि जि मोनसे नेरसोनथि बेखौ लाखिनो थाखाय बोराय बुरैफोरनि जि मोसानाय दिन्थिफुंनाय बेखौबो जोङो लादों आरो लोगोसेयैनो जोङो ओनसोलाव जोङो हारि माहारि राव धोरोम बासिया लाखियो जाहाथे जों अनलायनानै थानो हायो बेखौ नोजोर होनानै जोङो गुबुन हारिनि मोसानायखौबो दिन्थिफुंनाय जोङो हांख्रायदों बेवहाय बिथांमोना फैनायनि खोथा होदों। थारै बेयो जोबोद दुखुनांथावना आनफर्चुनेटलि बुंनांगौ थारैनो बेखौ बिजेपि सरकारनि मोनसे खैसारि बायदिबो मोनसे ओरैबायदि बुंनो हामा खिन्थु बेबायदि मोनसे नोजोरखौ जों नुहुरदों दुखुनांथावना जिहेथु माने बिहु होनना बुङोब्ला अकल दे बेवहाय एसामिसनिल'सो बिहुआ जायो बे नङामोन। दा बेवहाय आसाम गभर्नमेन्टआ डाइरेक्टलि माने बेखौ डिसि लेभेलाव बे पावारखौ माने बे जायबानोखि बिथांमोना फोसावदोंमोन बे देग्लाय बैसागु फांसन फालिनो थाखाय जा बैसागु खुंथाय आफाद बा बिहु कमिटिफोर दङ बिथांमोननो जे 150 लाखखौ होनाय जागोन बा बिथांमोना रड कालेक्सन बा बिदिनो बायदिसिना माबायाव जेरै कालेक्सन खालामा निड एन्ड क्लिन हिसाबै बिथांमोना बेखौ सानदोंमोन नाथाय बेवहाय जोंनि बर'खौ जिहेथु दा जेराव बिटिआर गभर्नमेन्ट थासेयावबो बिथांमोनजों जों जयेलि मोनसे सरकार थासेयावबो जे बिथांमोना जोंखौ माने बिमा बाथुलनि नोजोर नायनायखौ जोंनि सुक्लाय सेरफां रंजालि बैसागु फोरबोनिफ्राय बा आफादनिफ्राय जों जोबोद दुखु मोननाय फोरमायदों आरो बेखौ जोङो एसे सोंखारिनाय बेबायदि बुङाब्लाबो माने बुंनो गोनां माने मोनसे बायद' फैदों जे बेखौ बेबायदि मोनसे डिसक्रिमिनेसन माबाखौ लाबोनाङामोन आरो